बुरजा लिरनाय दंखायो ओमफ्राय नै बुरजा लिरनाय दंथारो माथो मानोना नों एफा बुरजानि बायनानै लाबोयो खुलुमबाय नोंथांमोन दहायनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय दिनै जोंनाव आलासि फैगोन आरो बिनिनो एसे तयारि खालामदों आङो बेखौ सोमनानै दोननो थिनदों आरो दा बेखौ रुगोन ओमफ्राय लोंग्राफोर लोङोबा बेखौ बेजों लोंसिगोन आरो ना लोगोफोर जाबाय मुंफारिखौ एसे होबाय सानैल'खाबालाय गावजों साथामल'सो जाखागोन बे सानै आलासिनि थाखायनो मा लाबोदों बोराया बे मुंफारि माने संख्रिजों एवनाय आरो पापर बेखौ आं बिहरदों काश्मिरी लाल मिर्च ओमफ्राय माइरं एक्सट्रा बाबा मासे दावराव बे माइरं ओरैनो एक्सट्रा गोदान लाबोलायबाय आरो ओमफ्राय ओरैनोबाबो न'आवबो जेबो गैखालामोन नालाय दुन्दिया नै जे गिदिरखा दुन्दिया ओमफ्राय थाइबें बानलु ओमफ्राय टमेट'आथ' दंखायो नालाय ओमफ्राय नैथिं इयो बोरमा बेदरनो ओमफ्राय नैयो ना आरोना नै बियो बोरमा बेदर हैद बोरमा मा बोरमायानो दे नैलाय बोरमानि हाराखौ सिनायखायोना एसे बोरमा ओमफ्राय ना आरोना आं दा ओमफ्राय नाखौ ससे आलुजों संनोसै आङो दाहायबो संखानांगोन दालि दुला माबा माबि थ' बेखायनो आङो बेखौथ' संला आलासिफोरजों दाहाय जाफानोसै नाजों आलुजों संसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दासो न' सिबगासिनो ओंखाम संग्रा सिबखांबाय बेखौ सिबखांबाय माखासे दंबावो बे समावनो बोराया होफैदोंमोन बेखौ बोथोरनानै दोनहरखानोसै आरोना गाइखेरानो आग्लायबाय थागासिनो नै फोजोबथारनोसै आंना ओमफ्राय बोराया साम'सा लाबोदोंमोन जाख्लाब जानानै दोनबाय आरोना मोनसेल' जाबाय साथामजों ओमफ्राय आलुफोरखौथ' जाखाया जों साहा लोंखांखाबायमोन ओमफ्राय गावबो होनानै मालफोरखौ होनानै थांफिनबाय आरोना बेखौसो लोंग्रोथारनोसै आं ओमफ्रायसो मावनोसै ओमफ्राय आलासि फैगोन नालाय लोगोफोर आरो हौवा मानसि बेखायनो टेबोलखौ बोस्रांनानै बिदि खालामलायबाय आरोना आङो थाब सोलायो होननाया बिनो बेखौबो सोलायगोन र' दा बेयाव सियार दंबोखायो ओमफ्राय सियार होफैसिगोन आरो बे डाइनिंखाबो ओरैनोबाबो नैयाव दोनोमोन आंखाल फैगोननो माने बिराद हेल्प होयोमोननो आरो गावखौ बोराया होनदों ओमफ्राय लोगोफोर आलासि फैगोनाबो मा होनो बिराद सहाय होयोमोन जाहैबाय आरो बोरायखौ माने खामानियाव आरो ओमफ्राय दाख्लैनि नारेंखल ओमफ्राय थांनाय बोसोराव नारेंखल ओमफ्राय थाइजौ हाननानै हरग्राया बेनोमोननो माने न'फ्रावबो मावग्रा जानांगौ ओमफ्राय दान्दा दुन्दा जेनेबा गोजौआथ' गोजौ जाखायोना बिसोरो मारै हाननाङा गावनो सेस जगार खालामो जाहैबाय आरो डिस्टार्ब खालामनानै बाबा ओमफ्राय दिनै आरो प्लास सासेनि बार्थडे आरोना गेदेरनि सानैबो जुनावनो नैबेयाथ' मा होनो आमसुवा होनोना आमथिसुवा खालिनो ओमफ्राय बेहाबो 29 नालाय एसे माबा जोबनाय जाहैबाय आरोना मामिनिया जेबो होआखै आरो जिरा ओमफ्राय सामब्राम गुफुर गरथाम आयौ संख्रि हालदै हरखाबाय दै हरबानो जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो टमेट' होला इमलि नै थेनख्लां फिसा होनसै एसेल' आरोना आलुआथ' गोदै जागोन ना बेखायनो दाबायदियाव जानो सुखुवा मोनो आं नाखौबो खांनानै हरखानोसै आरोना माने खम संथारनोसै दाहाय आरो माबा माबि संबा बेफोरो गाज्रिजोबगोन थाजोबनांगोन आरो बेखायनो खम संथारबाय आङो थेनख्लां फिथाइ थिनथानिफ्रायनो जागायफिनलायबाय नै जाखां लोंखां जाखांबायमोन ओमफ्राय बिसोरो जानानै थाब थाङो नालाय मावथारबाय आरो थारां बिरां आलासिया सानैल' बेसेबा बुरजा बेदरा नै ओमफ्राय बोरमा बेदर आरो हानानै होबाय गावनो ओमफ्राय सामब्राम गुफुर देहैदों हाइजें
थावाबो खमद्रायबायसो खोमालै एसे गलापि जाहांबाय पास लिटार कुकारजों कुकारसे जालायलांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय टमेट'खौ हानानै लाखाबाय आङो मा होनो सानैल' आलासि नाथाय होमबाबो बर'नि जानाय आरोना मानो गैया जानो दंबावो अबे मा एसे दावरावहाय गोसोम जाया लोगोफोर बुद रुनायफ्राव बिदि होबा दैया लेथ्रा जाला माने गोसोम नुवा आरोना बे बुदा बिदिनो गोजोङैनो थासिगोन आरो लेबु होआबा गोसोम नुयो आरोना एसे ओमफ्राय बे रुनायाव टमेट' सामब्राम हानानै जासिगोन आरो बिसोरो बिदि सालाद जाबाय आरो जौजों जागोन दा बेखौ जौ लोंगोन ना मागोनथाय जौ लोंलायगोन आजा जौ लोंलायगोन बा लोंलायबावगोनसो नों नोंहाबोथ' बे सानसेआवनो आलासि लेंफ्लानानै मोनलोंगोन सानबायबा ओरैनोबा लोंहोआ बा एसेल'बाबोथ' जौआ जौ जायो देरबाबोथ' जौ जायो दुगैनायाबो दुगैखायाखै नालाय दा मोनखां माखांसो दुगैनोसै गोलोमलायबाय लोगोफोरजों ओरैनोथ' गरम नङा ओंखाम संग्रा थाबाय नालाय थ' गरम मोनबाय आरो दंबावोसो जेबो खामानि जायाखै बेदर मोनहां जाबाय बुद रुनाया मोनबाय ओमफ्राय ओंखाम संनांगौ दालि संनांगौ दंबावोसो दानो बिदि रोसि फांखा जाबाय जों खामद्रायनाय बायदि नुलायलांबाय ओमफ्राय खामाखैनो ओमफ्राय बे सिङावनो होमबाबो बे सिंनियाबो गोसोम जाबायना गोसोम नुयो मा मस्ला मस्लि होलायखो मा लाब जाखो दे मानो मालायनि बायदि सोलोङो जोंनिया जेनेबा दस्रा जाखाथारो जोङो जोनोमनिफ्रायनो दस्रा एवनाय जायो मानो मालायनि बायदि जानो लुबैयो ना एवनाया बोराय एवदों ओमफ्राय नै आंनिया बोरमायाबो मोनबाय ओमफ्राय ओंखामाबो गाबसिगोन गाबखांबाय बावदों माने गेवाखै आरोना ओमफ्राय बेबो जाबाय दालि ओंख्रि ओमफ्राय रुटिनि थाखाय नै नानानै दोनखाबाय बानायबानो जाबाय थाइबेंआबो गाज्रि दहाय लाबोनाया गारनांबाय बिसिबाङाव थाबाय सालाद हाखाबाय बै बुद ओमफ्राय मुमफालियाव रुनायाव होनो प्लेटआ नैयाव होगोन आरोना बिदि दङ आंनाव 6था ओमफ्राय खुरै मानो बाहायबावनो बेनो दं होननानै बेयावनो होनोसै आरो ओंखाम रुटि ओमफ्राय ना बेदर दालि ओमफ्राय सालादआ अबाव थागोन सालादखौ बिसोर जौजोंसो जागोन बुद आरिफोरखौ ना ओमफ्राय लोगोफोर नै जोङो रेडि खालामोमोन आरोना आंनि मामियाबो 12 बोसोर फुरा जाबाय आरो दिनै 2013आव जादोंमोन जुनाव ओमफ्राय दिनै 2025 जुन 29 नङा होनबा ओमफ्राय नायलाय फंबाया मालाय बिब'नि केकनि केन्डेलखौ सुफुंनानै होबाय ओमफ्राय सासे एसे मोखां फिसा जागुलायबाय आरोना माथो खालामदों लोगोफोर जि हाखु दाखु बे उन्दैयासो आयै नाय लोगोफोर मोखाङानो एसे मुड अफ जालायबायमोन खोमोरनानै होबाय बेयाबो बिफाया दौबाय बिमाया दौबाय आलासिफोरखौबो नेनो हायासै माने जि सिखा लानानै दा बे हाग्राजों हानो नागिरबाय थानायखायनो आलासिफोरखौबो नेनो हायासै आरोना जोङो बेखायनो हाग्रोथारबाय दौला दौलि दौबाय आरोना सादा सिदासो देनां मालाबा मोजां बानायगोन गोदो बिराद बानायबाय थाखाबाय मामिनिखौ बाबायनियासो बानायफेरजानाय जायाखै ओमफ्राय आलासिफोरनो एसे होनोसै केकआबो फिसा खाथारना लोगोफोर नेनो हायासै आरोना सानै आलासि फैनो नागिरनायखौ नेगासिनोमोन टाइमाबो जाबाय 8था जानोसै आरोना गावस्राबो थांफिननांगौ मानांगौ ओमफ्राय आरो बेखौ नेलायबा सासेया फ्रिज सिंनिफ्रायनो ओंखारला फ्रिजावनो थाबाय थायो थ' हाबाय आरोना जाब्बा जुब्बाखासो थ' बेदरफोरखौ फुदुंफिनबाय
Biar marah. Sunana. Aku baik. Roti बानायगासिनो दा बेयाव एवगासिनो मोनथाम बाखि दङ आरो एवहोलां घि होलां थाव सोलां हा बाबा नोंथां ओमफ्राय आं खुरबाय आरोना लोगोफोर सालाद माबा माबिखौ गावसोर जागासिनो ओमफ्राय दालि खुरैयावनो होबाय आं बेदर बोरमा ओमफ्राय रुटिखौ आं होला आरो गावसोर हानै हानै जाथोंसै ओमफ्राय बेदरखौबो माखासे राननानै होबाय प्लेटाव दोनहैबावनोसै आरोना बेथाया दिनै सानसे उन्दुवाखैमोन उन्दुलांबाय जानानै बेदर दरनै जानानै केक जानानै ओमफ्राय नैबे बार्थडे गाला आंखाला गिफ्ट लाबोदोंना ओंखाम जाखांनानै नै काजु काटलेट होदोंमोन जायासै बियो आइसक्रिम खोमा ओमफ्राय जों जानोसै आरो ओंखाम ना दायो मामिजों आंजों बिसोरथ' जाखांबाय नालाय ओमफ्राय आलासिफोरा गिफ्ट लाबोफालायदोंमोन आरोना बिनिबो बार्थडे बिदि होननानै खोन्थाबाय नालाय मा होननानै खोन्थानांगौ दे बिदि होननानै बुंबाय आं बोरायखौ बोरैबा गावसोरखौसो जानो लिंखादों नङाबा बार्थडेखौनो खालामखायामोन आरो केक हानानै बिदिनो दाख्लै बायदि सिब थागोन आरो खेवलाय मारै नोंनिबा खेवलाय मा बुस्थु बिमायासो आनबक्सिं खालामनांसिगोन आरोना जा प्रिटिका मामि गस्लाखौसो नांगौ आंनि फिसा वाव गस्लाजों माजों एखे माबोरै बायनानै लाबोनो रोंनाय नायनो देखायग्रोनो नै थेंक इउ साब जासिगोन आरोना बेबो हेडफान साब मा नाम ओमफ्राय नै जि बुरजा लिरनाय दंखायो आरोना मा जि बुरजा लिरनाय दंखायो ओमफ्राय नै बुरजा लिरनाय दंथारो माथो मानोना नोङो बार्थडे दं होननानै खोन्थानांगौ दे आलासि लेंबोनाया बिदि जायो होमबाबो नों खोन्थानो नाङामोन ना बार्थडे दं होननानै जाम्बा डेटखौ नायलाय मा जादों बाव समायलायदेरदों सुन्दर मा होननानै खोन्थानांगौ दे मासुनलाया माबा एफा बुरजानि बायनानै लाबोयो